हेल' लोगोफोर, नै आं दान्दिसे सम नोंथांमोननि सेराव फैलायबाय। भिडिअ'आ दाखालि थांनाय सुक्रुबारनिनोमोन, नाथाय आंनि भइस अभार होनायाबो गासिबो जाजोब्बायमोन। भिडिअ' हेगारनो होननानै माबा खालामबाय थानाय समावनो खिन्थु आंनि काइं मास्टार एप्सआ बिराद गाज्रि जानायलाय आं भिडिअ'खौ हगारनो हायासै। बिनि थाखाय निमाहा आंनि नायगिरि नोंथांमोन। लोगोसे आंनि आइया मागोनि माइरं होनोबो फैदोंमोन, लोगोसे बाजारबो खालामनो फैदोंमोन। बाजार साजार खालामनानै आंनियाव जायै लोङै बाजार खालामखांनानै थांफिनबाय। लोगोफोर नायलांबाय थादो आइनि आरो आंनि बाजार खालामनाय। नैबे जोंहा आइ, बिनानाव, बाजै नै आंनि रुमनिफ्राय ओंखारलांबाय बाजार खालामनो। दा ओंखारलांनानै बाजाराव थांसिगोन लोगोफोर टट'आव जनानै। नै टट'आव गाखोजेनबाय बाजैया, बिनानावा जबायानो, आइया गाखोनो दंबावो। आइयाबो गाखोबाय। थांगासिनो लोगोफोर टट'आव जिरायना। ट्रेन फैनानै गारिया लाखिलायबाय। ट्रेन खारगासिनो, बारनो हायाखै जोङो। बाजार मोनहैबाय लोगोफोर। आइया जोसा माइरं बायदोनि। दखानिया माइरंखौ सुगासिनो जोंनि टंला सुक्रुबार बाजाराव। देलायनायफोर हिन्जावफोरनि, सिख्लाफोरनि, गथ'फोरनि। जि लेजि सुयोलै माइरं बेफारियाबो। दायो माइरंखौ लाखांबाय। लाखांनानै बिनानावा बेग नायलायबाय। बिनानाव लाखांनानै बाजैयाबो नायलायगोन दा। बेयावबो जि गोबाव बाजैया लागोनदि लायादि खालामबाय थायो। बिमाया जोंनिया खोमायानो मानसि बायनो, खोमा बिलाइयानो। आइया बुरिबाय नालाय, बुरि मानसि हाथाय साथाय गैला। नै आइमोननो संगासिनो दोङो बोरमा बेदर, दालि, लोगोसे जाब जाब जुब जुब बायदिसिना मोननैसो बनायसाबबाय। बि मोनसेखौल' देखायनाय जाबाय लोगोफोर। बारा मोजां संनोबो रोंखाया नालाय। बाजैया बोरमा जाया, लोगोसे बयलार बेदर एवगासिनो।
बाजैनि थाखाय नै जोंहा बिनानावा सालाद रुकिगासिनो रायलायगासिनो मा रायलायदो बिसो मिथिगो आरो आइदो बाजैदो नै जोंहा बिमाया बुरि मानसि नालाय इफोरखो लाखायो बोरमा बेदरदो दांसिगोन बिमाया नै जागायजेनबायानो बाजैया लोङा नालाय नायना मिनिबाय थादो आइया जि खुसि मोनलोंनायखाय बुरि मानसि लोंखायो बिनियासो माला सामस तामस नांलाया एकदम बेदर जानाया आखाइदोनो होखायो गामिनि बुरि मानसि नालाय बिमाया लोंग्रा बाजैदो बिनानावदो नायबाय थाग्रा खोनासंबाय थाग्रा रायलायग्रा नै बिथिं आंहा संगासिनो बाजैनिखो मोनदोना मोनाखैना नायगासिनो एरलाय नायलाय गोदौगासिनो इथिंजाय स' लोगोफोर नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार खालाम